सोमावसारग्रा आफादनि जों फ्राय फैनाय बे सोमावसारग्रा आफादा नंखाय बुंनो मोना सैथोखौ बुंनांगौ जेखिजाया मानो जों रायजो राजानि थाखाय मोजांनि थाखाय ओंखारबोदों जों मानो ओंखारबोनांदों जों मानो फैदों रायजो राजाया अशान्ति सृष्टि जाबाय अशान्ति होननानै बे ओनसोलाव जौगाथायनि माखासे जेनाखि बारहावा गोदान आसा बेखौहाय मोननो लुबैबावनानै बांसिन लुबैबावनानै रायजो राजा जोंखौ हांख्रायबाय थानायलाय जों रायजो राजानि हांख्रायनायखौ सन्मान होनानै जोङो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बा बिनि सावरायनायाव जोङो जगाजगखौ जाजेनदों जगाजग जानायनि उनाव जोङो गोबां बिदिनो BPFनि बेबायदि दैदेननायाव जों गोदान आगान सुरनो हादों बेनि उनाव जोङो थारैनो जों मोनसे सिद्धांत लाबाय बा थांखि लाबाय जे जोंनि बे ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव जोङो मोनसे गोजोन बारहावा बारहोनाया गोनांथि दंसै होननानैहाय जोङो सिन्था खालामबाय गोबाङा सोङो नोंसोरो उदांस्रिमोन मानो ओंखारना फैखो उदांस्रि उननि खोथा खिन्थु सैथो थाया सैथो सानना सानजाहा ओंखारखायो बेखौ रावबो सोनाबहा ओंखारो होनब्ला बुजिनाय नङा नाथाय जोंनो जौगाथाय नांसिगौ दा जोंनो जोंनि 34 years जोङो सोमावसारबोबाय बेनि गेजेराव जों मा मोनदों मोनाखै जों बेखौ दोनथ'नानै माबा मोनसे गोदान सृष्टि खालामनो हायो नामा जों बेबायदिखौ सिन्था खालामनानै जों ओंखारबोबाय सुक्ति खालामफैबाय फैनायनि उनावबो गोबां पलिटिकेल बारहावा बारनाय गावजों गाव बुंथेलायनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय जों दिल्लीयाव थांबाय दिल्लीयाव थांनानै जोङो मोनसे जों गोरोबथा खालामनो जोङो मोनसे बाध्य जाबाय बेखौ जोङो जोंनि जेनाखि मेम'रेन्डाम जों बेखौबो गथायबाय नाथाय मानसिफोर बुंनाय बायदि जोंनि ससियेल मिडियायाव बुंनाय बायदि जोंनि गेजेराव बे इलेक्शननि बारहावाखाय इलेक्शना बांसिन बाथ्राया थांसिगोन मानोना आंनि सायाव गोबां एलिगेसन लाबोनायलाय आं बे बाथ्राखौ बुंफिननानै रायजो राजानि सिङाव क्लियार काटखौ होनो बांसिन गोसो जादों थ' बेवहाय जालायबाय सुक्ति खालामनाया साननानै नाय नोंथांमोना न'खौ सानसेनो लुखाङो नामा जों फैदों फैनानै जोङो एटलिस्ट जोङो सम नांगोन जे जोङो मेम'रेन्डाम खालामनांगौ सासपेनसन अफ अपारेशन सिजफायार खालामनांगौ गैयाब्लाबो जोंहा समा लाखागोन जों बुंदोंमोन जोंनो सम नांगोन दानो जोङो सुक्ति खालामनायनि बा साइन होनायनि समा जायाखै जों मैयासो फैदों दिनै जों बोरै साइन होनो जेखिजाया मानो बिदि बुंनायावबो जोंखौ बुंबाय सरकारा जे नोंथांमोना 26 तारिखआव 26 तारिख जानुवारियाव बड'लेण्ड एकर्ड जागोन मा एकर्ड बेलाय जों सिन्था खालामबाबो मोनासै जोंखौ आलादा दोनबाय ओरै गबिन्दखौ आलादा दोनबाय रन्जन दैमारिखौ दोनबाय एक्स' आलादा दोनबाय जोंखौ मोनब्रै कर्नाराव दोननानै जोंनि गोसोनि साननायखौ जोंखौ दिनै रायखांलायनो होआखै वेरेस बेनि अनगायै जोंजों जेनाखि सावरायनाय जोंनि BPF हान्जानि दैदेनगिरिफोरजों जों रायलायनो जोंनि एकर्डआरि भुल जालांनो हागौ बेखौहाय एसे सुद्रायनो समबो बिबाय थादोंमोन लोगो लानोबो बुंबाय थादोंमोन नाथाय सरकारा बेखौ होनाय जायाखै थ' जेखि जाया मानो जोंखौ लास्टआव 26 तारिखआव एकर्ड जागोन होननानै फोसावबाय बेनि उनाव गमामायैनो 22 तारिखआव जोङो मेम'रेन्डामखौ होबाय जोंनि मेम'रेन्डामखौ नाथाय सरकारा नाजावनानैल' दोनबाय नाजावनानैल' दोनदों नाथाय बेखौ जेबो सावरायनाय जायाखै वेरेस बुंबाय जोंनि एकर्डआ नै ओरै जासिगोन 27 तारिखआव एकर्ड जानायसै नोंथांमोना फैफिनांगौ थांबाय जों थांनानै जोंखौ माबानो हाला बुंबाय बिसोरो नोंथांमोना होआब्लानो ओरै नोंथांमोना होआब्ला बिसोरो होसिगोन जेखि जाया मानो जों थांबाय रायजो राजानि आसायानो दे बिदिब्ला जों बाध्य जाबाय जों जाहैबाय मोनसे आइडिनि आखाइनि सिङाव दङ जोङो राहा गैयैयाव जोङो उपाय गैया जोङो साइनखौ होनांगौ बिनि मोनसे डिजाइन खालामनाया जाहैबाय बेयो एक्सुवेलि खालामनाय जादों प्रमद बर'नि मोनसे डिजाइन बे डिजाइनाव जोङो फर्सै जेनाखि साइन होनांगौ बायद'आ बेयाव जादों आं मिथिनानै रावबो दिनै साइन होफेराखै बेखौ बुंदों दिनै इउसि ब्रह्मआ होदों बा प्रमद बर'आ बा फेरेंगा होननाय बे माबाया फेरेंगाया बे बुंदों जे उमुगा गोरों गोरा इंलिसनि बाथ्राखौ बुजियासै थ' बाथ्रायाथ' बिदिनो थगायथारबाय बियो थ' बेयाव मा रोखोमै साइन होनांगोन जों आं दा दहाय बुंनाय बायदि थ' बेबायदि सिस्टेमै जोंनि एकर्डआ जादों थ' बेनिखायनो जों फैनायनि उनावबो जों मोनसे डिजाइनखौ नुबाय जे बे प्रमद बर'आ बेवहाय गिदिर डिजाइन खालामदों जायखौ लानानै बर' रायजो राजाया बाजि होननानै सोमावसारबोदों बे सोमावसारनायखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय मानोना बे दानि एकर्डआ बाजि नङा
बियो BTAD माबा BTR जायखौ लानानै BTAD BTR BTR नामखौल' सोलायनानै BTR रिजन होनाय जादों बेयाव आलादायै रोखोमै जेबो गैया थ' बेनिखायनो जोङो सानबाय बियो जेनाखि रायजो राजानि गिदिर दुंग्लाबनाय रायजो राजाया जिखौ आसा खालामदोंमोन बेखौ दिल्लीयाव जोंखौ एसे फुथुला गेलेहोनानै जोंखौ आलादा आलादा ट्रिट खालामनानै जोंखौ साइन होनानै जोङो दिल्लीयाव थांनानै फैबाय बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जों सानाखैमोन जे बे बाथ्राया बेबायदि जागोन थ' जेखि जाया मानो दा जाबाय एकर्डआ बिदि जानानै फैबाय दा जोंनि गेजेराव जों सानदोंमोन जे खौसेथि आरोबाव जों मोनब्रै ग्रुपजों रायजो राजाजों मानो लिडारफ्रा खौसेथि जाहोनाखै मानो खौसेथि जायाखै खौसेथिखौ जों लुबैदों खौसेथिखौ नैबे बि सावरायग्राया लुबैयैनि नङा बि सावरायग्रा जेब्ला खौसेथिखौ लुबैयो थ' जेखि जाया मानो जों खौसेथि जानो होनानै एकर्ड जाखांनायनि उनाव 27 तारिखआव जों एकर्ड खालामबाय बेनि उनाव जों फैनायनि उनाव आरोबाव मोनसे गिदिर जेंना जोंनि जेनाखि सिलाय लाग्रा सोमावसारग्रा आफादनिफ्राय माबायाव बे 30 तारिखआव जों जेब्ला सिलाय होदों बे समाव जोङो रावबो जोंखौ मोनसेबो रायजो राजानि सिगां धन्यबाद रायजो राजा नोंसोरो सोमावसारनायाव राजा लामा जिरायफैदों जोंनो ओंखाम जाहोदों नोंसोर बुजादों धन्यबाद होनोनो जोङो मोनसे डेम'क्रेटिकलि राइट्सखौ होनाय जायाखै बेलाय बबेनि सोरनि माथालाय बेथ' प्रमद बर'नि गावनि गागि लुबैनायनि थाखाय जोंनि राइट टु स्पिच जों जि थाखाय रायजो राजाखौ बाख्नायनो सानदोंमोन सेंग्राफोरखौ जों बाख्नायनो सानदोंमोन नोंथांमोना जोंनि खामानाव बारसोमदों होननानै गोविन्दआबो बुंनो सानदोंमोन रन्जन दैमारिबो बुंनो सानदोंमोन धीरेनाबो बुंनो सानदोंमोन सोरबा सावरायग्राबो बुंनो सानदोंमोन नाथाय राइट टु स्पिच होननाय बाथ्राखौ प्रमद बर'आ गावनो थरनानै बुंफैबाय अब्ला मा जाखो बियो दिस इज हिउमिलेट नङा नाथाय हिउमिलेट बियो आरोबाव बेखौ बे 27 तारिखनि उनाव नैबेयावहाय दाना 7 तारिखआव बिराद गिदिर नैबे क'क्राझाराव दुनियानि देरसिन मानसि जमा खालामदों होननानै विभिन्न ग्रुपनिफ्राय लिंहरबाय एक्सनिफ्राय लिंहरबाय बिपिनिफ्राय लिंहरबाय हाजार मानसि लाख मानसि बेनि गेजेराव दिनै एनडिपिनि सोमावसारनायावनो जा बा एक्सनि सोमावसारनायावनो गोबां मानसिया जमा जादों हाजार मानसिया जमा जादों बे जमा जानायाव जों सानदोंमोनलाय मा दे रायजो राजाफोर नोंथांमोना जे जोंनि सोमावसारनायावहाय गासै जाथियानो बांगाल हक माबा हक मुस्लिम हक सान्थाल हक आदिबासि हक राजबंशी गासैबो कन्ट्रिबिउसन खालामबाय गासैबो जोंनि सोमावसारनायाव खायसे फैसाबाबो हरबाय सोरबा नेपालियाबो गावनि जेरै खामायनायनिफ्राय एसे हरबाय जों बेखौ बाख्नायनो गोसोमोन दे धन्यबाद नोंथांमोना होननानै जों रायजो राजानि सिगाङाव जों खेबसेब्लाबो बै क'क्राझाराव गसंनानै जों बुंनो गोसोमोन खिन्थु सोर बुंहैखो बेहाय प्रमद बर' बुंहैदोंना बुङाखै रायजो राजाखौ बाख्नायाखैबो जेबो बुङाखै वेरेज जोंनि सोमावसारनायनि बिथिंनि जेबो बाथ्राखौ बुङाखै जोंबोथ' बुंगौमोन ना सोरबा रन्जन दैमारिबो बुंगौमोन ना सोरबा माबायाबोथ' बुंगौमोन ना थ' बेयो माबोरै जाबोखो ना जों सोमावसाराखै ना रन्जन दैमा सोमावसाराखै ना धीरेना सोमावसाराखै ना सोरबा मानो सासेल' बे आलादा हिउमेलेट थ' जों खौसेथि जाग्रोनोसै दे बेयो जाथारबाय होननानैबो जोङो जिरायबावबाय नोंथांमोना नुदों फेसबुक मिडियायाव 9 तारिख जोङो जिरायबाय बिनि उनाव थ' बेवहाय जों बुंबाय गासै जों खौसेथि जानानै जोङो मावलांसै जोङो जिखुनु जा बेवहाय आं कन्टेस्टै जोङो गोहो गोरा जिखुनु राजनितिक हान्जाजोंनो स्रोदै जोङो मिलायनानै आरोबाव आनादार मास 10-15 बोसोर जोङो ज' रायजोयै जोङो मोनसे पार्टिखौ खालामनानै आरोबाव खुंलांबावनोसै जेरै बिएलपिआ खुंबोदों जोंबो बेबायदिनो जोंनि सिगांनि प्रब्लेम समायसाखौ बावलायलायनानै मोनसेयैनो जों मावलांसै बोरैथो जाखो जों गोजा फैबाय जों गोजा ज' जाबाय बिनि उनाव मा जाखो प्रमद बर'आ इउटि ब्रह्मखौ होखारनानै गावसोर प्रेसिडेन्टशिप पार्टिनि प्रेसिडेन्टशिप जाहैबाय बेलाय मा खोन्थानाय जाखो बेथ' आरोबाव आलादा पार्टिनि माव बियो जेराव सोमावसारग्रा आफादा रावबो पार्टिनि आफादाव थाङाखै सोरबा मानसियाबोथ' बबेबा पार्टिजोंबो दानो सानाखै दा बे हिसाबै गावनो गादि लुबैसुला गादिनि थाखाय बियो इउपिपिएलआव लगे बियो हाबैबाय अब्ला मा जाखो बियो दा सोर गादि लुबैसुला इएम जाया होनदों इउटुबफ्राव खुलिबानो बिनि मेथाइफ्रा एकदम गाबबाय थायो दा दिनै नुबाय गावसो सिएम बा मा होनो चिफ जानायनि मोनसे हाबिला बियो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जाहैबाय थ' जोंथ' अभाब जाबाय आसरित नांबाय जोङो लिडारगिरिया बिदिसो खौसेथि जानो नागिरनाया गावसोर फ्रन्टआव बारग'नानै मोनसे प्रेसिडेन्ट दा बेनि थाखायनो मोनसे थगायसुला बियो थगायसुला बियो मानोना
गावखौनो मिथियो गावनो लिडार जानांगौ एक्चुअलि लिडार जानानै फैनाय दा मोनसे खोथाया बे दा दिनै जोंनि गेजेराव भुल बुझाबुझि जायाखै जोंनि गेजेराव माखासे रेसपेक्ट सेल्फ रेसपेक्ट डिसरेसपेक्ट होननाय बाथ्राया जोंनि गेजेराव थगायसुला बाथ्राया दिनै ओंखारदों मानो जोंखौबो थगायबाय दिल्लीयावबो रायजो राजाखौ लोब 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 बारस'नानै डिभाइड आसाम 50-50नि नामाव मा लाबोखो डिभाइड 25-75 जाबाय बियो जाफुंदोंना रायजो राजाया अब्ला साननानै नायदो बे आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना फराय दिनै बे माबायाव फराय अब्ला जों बे जोंनि आत्माखौनो जों सानदों जोंनि सोमावसारग्रा गावनि कलेजखौनो जुदि सन्मान होनानै जुदि दोननो रोङाबा मालाय जाथिफोरखौ बोरै सिबिनो जोंनाव मोनसे कुइसन फैबाय नाथाय जों बेबायदिजों खोमायाव हमनानै जोङो मोसाहोजाला जोंहा मान सन्माननि खोथा दं बेनिखायनो जोङो मोनथाम आफाद बेयाव रन्जन दैमारि आरो मा होनो नैबे दिरेन आरो बेनि गेजेराव दस्रा जायफोरा बबेबा हान्जाजों दं बिसोरबो जोंनि सिङाव दा दङ दा जों मोनथाम हान्जाया मोनसे डिसिसन लाबाय जों रिजिड डिसिसन लादों जों जायखौ सापर्ट खालामो जों जायजों मावगोन बियो सैथो जागोन बियो देरहागोन बेजोंनो जों ब्लेक जोंनि जिनाखि सोमावसारनायनि बेलायाव जायहा खस्थ' मोनदों जों बिसोरनो एसेब्लाबो जाहोगोन सोरनोबाबो जोङो एसेब्लाबो जोङो माबा मोनसे खालामगोन होननानै सिदाखौ लानानै जों देरहागोन फैनाय जादों थ' बेयाव जोङो थाखा फैसा लबनि खोथा गैया जोङो दिनै जोंनि जिनाखि सोमावसारनायनि बेलायाव दिनै गोबां खस्थ' मोननाय दङ सोरबाया न'खर फैजानाय दङ सोमावसारनायनि बेलायाव जायो जि बुस्थुआ दाजाथों बे बुस्थुआबो जालाङो बेखौ सोमावसारनायनि बेलायाव मोनफ्रोमबो हादोराव बेखौहाय जोङो नुगोन जारिमिनाव नोंथांमोना फरायब्ला नुगोन जि बुस्थुआ जायाखै जायो थिग बेनिखायनो बेफोरो सोमावसारनायनि बेलायाव जालांबाय दा बिसोरनो जोंनो मा होफैनाय जों गिदिर खामानि मावनो नागिरदोंमोन जोङो दा जोङो बिपिएफआव फैबाय 100% जोङो देरहादों मानो होननानै बुंदों सोमावसारग्रा पार्टिनिफ्राय जों एबसु आरो एनडिएफबि टि मोननैल' दं दा जोंनावहाय नाय जोंनाव एनडिएफबि आर दं एस दङ बि दङ बेजों पिपल जनरेसन कमिटि पिडिएमबि दङ आरो माबा माबि जोंहा ओरैहाय दङ ग्रुप दा बे हिसाबै जोङो पार्सेन्टखौ नाय बबेजों बांसिन दङ रायजो राजा अंख खालामनो मोना गामियाव हाबनानै नोंसोर साकरि होगोन होनब्लानो फुरा रासि बायदि उरायलाबायनानै सापर्ट खालामो थ' दिनैहाय रोखा जा जों मानो मोनथाम आंल' नङा दिनै फैनानै दिनै बेरेंगा आंखौल' बुङो बेयाव आंखौल' बुङो थ' रन्जन दैमारि दङ रन्जन दैमारिखौ सापर्ट खालामगोन दिनै धिरेनाबो दङ धिरेनाबो सापर्ट खालामो बेफोरखौ मानो माखासे थांखि बिथांखि थानांगोन थांखि बिथांखिया मा जों बुंगोन दिनै आं सोंबोना फैदों जौगायैनि बाथ्रा मानो जौगायाखै जौगानायखौ जोङो नुदों निजेसो जोङो नुदों जोंनि मेगनजों दिनै नुफैबाय थ' बेबायदि हिसाबै आरो जों जेनाखि खामानि मावनाय जों मोनसे एंगोलजों जों सिदा खालामनो नायदों इउपिपिएलआ जाहैबाय जोंनि मोनसे संगठन बर' मुभमेन्टजों फैनाय मोनसे जाथि हिसाबै दा बेवहाय जोङो सापर्ट खालामनो हायाखै कारन जों बिपिएफखौहाय अल कमिउनिटिस गासै कमिउनिटिसखौ लानानै जौगानायनि खामानिखौ मावनो आखायाव लाबोनाय 15 बोसोर खुंबोनाय मोनसे आफादखौ जोङो सन्मान होनानै जौगानायखौ जोङो नुनानै आरोबाव जोङो सहाय होयोब्ला बिथांमोना आरोबाव गोजौआव दावखोनानै जों खामानिखौ मावनो हागोन बेखौ जोङो नुदों दिनै जोंनि माखासे थांखिफ्रा बेवहाय जोङो सेल्फिस गावनि नङा सोरनिबा जोंनि बे सावरायग्रा देरगानायनि नङा सोरनिबा मानि नङा गासैनिबो माने जोङो दिनै सावरायगोन गिबियाव जों सावरायबाय जोङो सावरायनानै जोङो दिनै जेनाखि जोंनि गथ'फोरनि जेनाखि थांना थानायनि बे खामानिखौ जोङो आसामावबो जोङो बे माबा